हेलो लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरबाय। जोङो दायो नानिनि स्कुलावहाय थांनो नागिरदों नानिखौ नायनो। ओमफ्राय जोङो दा रायमना नेसनेल पार्कनि लामाजों थांगोन आरो जों बे सिङाव हाबबाबो बे लामाजों थांगोन। ओमफ्राय बेखौहाय दिन्थिलांगोन माबोरै थाङो। नोंथांमोनाबो भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नानिनि स्कुलाव मोनफैबाय जोङो ओमफ्राय दासो नै नानि उन्दैफ्रा गासिबो नों मोसादों नै रालायदों स्कुलाव माबायदि मोनो नों थानानै मोजां लाजियो जों मा लाबोदों नायद' मेरला लाबोदों नायदो मा लाबोदों बिमाजोंसो बागथाबना थाबाय। स्कुलाव फैनानै मेकआपसो दाखोबाय मानसियानो मेकआप फुनलायबावबायसो थादो दे गोबानो लुबैदों होनलाय आब'खौहाय गोबानो आगदाजोंसो ओरै फै खाथियाव फैनानै मोजाङै बानलु दे दे लादो दं गुड फ्राइडे नैबे अफिस स्कुल बेयो रायमना दं फिसा सानो आरो बेयावनो मोनजोबो गासिबो मा जानो गोसो बे नेसनेल पार्कआव बेरायनो फैबा बेयावनो मोनजागोन नोंथांमोना। फुटेजाव दंफैयो आरोना बे आब' मुसुमि इउटुबारा बेदारा दिन्थिफैयाखैमोन बेवहाय जों हाबफैदों नै जानो नानिबो दं नै
लोगोफोर नै आबै बोराया उन्दुगासिनो दं नुबाय जिउ बानायदों गोथाव मुवा बेनासो गोथाव जालाय दे